Hello logoper này जोंना डिउटिया गोग्लैलायबाय नै मैगं खाखांबाय आरोना लोगोफोर जोङो ओमफ्राय नै खागासिनो नै बिजाव जालिजों आंजों जि बुरजाखा मैगंआ बेखौ मुथा खाजोबनानै दा पाइकारिनो हरसिगोन आरोना लोगोफोर जोङो थ' बिदिब्ला जोंनि मैगं खानायखौ नायलांबाय थादो आरोना मबाइल दोननो जायगाबो गैया जि खस्थ' जायगा दोनदों जों दा या दोनबाय आंखौल' हारसिं नुबाय माथो नै जागासिनो बैथिंजाय मुथासे दोननानै दा माबागोन र' ना नांबावगौ नै लोगोफोरजों मा मोनदों ओमफ्राय नै आं खिथानो र' ये देखो क्या मिला है हमको ये देखो भाई साहब बेखौहाय जों दा जासिगोन लोगोफोर गोथावनो फेन्दा मा होनो इनि फेन्दाखौ जायोबा उन्दै गथ'फोरनो जाहोयोबा हरलाय बैथिं दोननि ओमफ्राय जाहोयोबाथाय माबा ओंखारोनो आदै ओंखारोनो मोजां जायोनो लोगोफोर मैगंखौहाय आंखौबो लोगोफोर मबाइल गोजानाव दोनगोन आरोना लोगोफोर जोङो ओइ कालाबादखौ बोरैबा नुदो साइज नुथारा गय जानि गय खोमसिसि नुदों लाइटआ बैथिंजायसोना माबाया ओंखायनो खोमसि नुदों गय थोड़ा सा पास आ जाओ तुमको नहीं देखा मैगं फायखारिफोर बायदि नुखादों दा लोगोफोर नै गय जानोसै जोङो मैगं बागान नायनोबा लोगोफोरा बाबा एसेबां दंमोन ओमफ्राय बै खिनिखौ जोङो फुजोब्बाय आरोना हाजोब्बाय दङ इथिंजा ओमफ्राय बे बैसां गायबाय थानाया बेयाव बहल गायगासिनो दासो माननो नागिरदों ओमफ्राय आरो बानलुबो गायदों लोगोफोर बैथिंजा ओरै माबा फुख्रि मारुआव सिगुन बागान मैथा बांगालखौ सोरनो नांगौ अर्डार खालाम लोगोफोर मोनगोन दे नै बे जाहैबाय मैगं खाग्रा दाबो खाखांलालै नै लोगोफोर क्या बोले दाबो खाखांला इसोर भगबान नै सासेया नै दिरुं जिनगासिनो जिराय क्या हुआ मोनालायबाय लोगोफोर नैया नै मैथा खानाया सासे लोगो मोनफैबावबाय मोनाबाय दाबो जोबला जोब्बाय नै मनायाव सोना लांबाय सासेया ओमफ्राय आरो नै बे मोनसे बै मोनसे जाबोरानो जि बुरजा ओंखारबाय जाबोर
This is Jabber